देग्लाय नायजाबा जाबाय जों रमेश बर'नि बिथांनि नायजाबा मा होनोमोनलाय आंनि गोरबोआव नोंनि सावगारि ओमफ्राय आरो पुलिस आरो जयकान्त रामसियारिनि बिथांनि नायजाबा जाबाय सिमांनो जोमै। दा जेनेबा दिनै जागायजेनबाय बे जागायजेननायाव दिनै जोङो मानसिफ्रा थुबुर जाजोबनो हाजोबाखै ओरैनो 20 तारिखसो लाखादोंमोन नालाय बे मोसानायफोरखौ लाबोनानै दिनै जायखिजाया महरखौ खालामबाय आरोखि। बिनिफ्राय दा 20 तारिखनिफ्राय गोगोमै जों गासैबो रिंगु दामसाफ्रा सफैजोबगोन। बिखालिनिफ्राय जों मोजां होनाय जागोन। नोंथांनि नैबे बारलाम्फा थियेटाराव जागायजेननायनिफ्राय दिनैसिम बेसेबां बैसोआव आगान होखो? दा आं जागायजेननाया आगोलावथ' आङो फुथुला दङमोन। दा आं जागायजेननाया 1919 न' थिगानो दोङो 94 बा 95 आङो जागायजेनदों। आं असमिया लानानै बुंबाय आरोखि। बिनिफ्राय दिनैसिम गेजेराव बै लकडाउनाव बाय उसुख जानानै आं दोनथ'नाय जादोंमोन बोसोरनै। बेनिफ्राय आरो जागायफिनदोंमोन। दा जागायफिननानै नै दा जेनेबा दा 2026-27 आगान सुरबाय। आंनिबाथ' देग्लाय फ्राय हामगोन आरो मोजाङानो जाजोबगोन। आंहाबो बहुद गोसोआव बहुद रंजानाय मोनदों, फोथायनाय दङ। जायखिजाया मोजाङानो जागोन आरो। नोंथाङा जागायजेननायनिफ्राय जे थियेटार दैदेनबोनानै दिनैसिमाव माबायदि जेंनाजों मोगा मोगि जाबोदों आरो माबाफोर जेंना जेंसिजों नोंथाङा मोगा मोगि जाबोनांनायफोर जाहोनफोर दं नामा? जाहोनाथ' बेनोसै किसुमान बहुद दुखु जारला जानानै फैदों। आगोलनि खोथायाव मा बुंबावनो, आन्दलनावबो आं गेप्स थायाखै, सोलिबायनो थादों बे समावलागै। सोरबा आर्मिफोरजों खोमा खेबजानानै दोनजादों, बेफोरखौ मोनदों। दुखु दाहाखौ सब गारजोबनानै जायखिजाया आगबारिबोबाय थादों आरोखि। फासयनायाव आं जेनेबा फासयफ्लाङाखैबो, आवगायबाय थादों आरोखि। माबायदि मदद मोनबोदों? आं एकदम माने अननाय मोनबोदों हाजासे। आं जिमान हागौमानि आं रायजो राजा जुदि अनाब्ला आं बोरैहाय थांना थानो बेसिमलागै। नोंथांनि बिसि बा न'खरारिनिफ्राय नोंथांनि नैबे नायजाब दैदेनबोनायाव माबाफोर हेंथा हेंसिफोर मोनबोदों नामा? न'खराव आंनि खुनु हेंथा हेंथि गैया। आंखौ फ्राय बहुद सहाय खालामदो दा न'खरनिनो एरखम आरो। इमुर खिमुरनिफ्राय मुरगंसेलांलागै थांदों आङो। जा एकदम ओमफ्राय बिजाय सोनाबै बेंगल बा जलपाइगुरिसिम थांदों। बे बा थियेटारखौ लानानै, बारलाम्फाखौ लानानै जेबो हेंथा मोनाखैमोन आरो, मोनाखै दासिमबो। दा बेनोसै आंनि रायजो राजाया आंनिखौ जायखिजाया लागोन बादि आं सानखाबाय आरोखि। आं मोजाङै अनसायगोन। आं बर्थमान खालामबायनो मोनब्रै मोनबासो जाबाय, बुक जाबाय, बुकिं जाबाय। आरो ओमफ्राय जाबावगोन। जायखिजाया खोथा होजोबनानै दोनदो। बेसेबांसो आखाबादि? आंथ' बहुद आसा दं देग्लाय पुरा आरो एकदम मोजाङानो जागोन आरो। रायजो राजा दं। ग्लेमारा जाबाय माबानि बै राङापारानि सन्तोष बसुमतारी बिथां आरो गगामुगनि बिदिन्था बर'। ओमफ्राय आरो बिजा बावखुंग्रिफोरा बै जायखिजाया गोदान बै बा ज्योतिमा आरो नामखौ आं बारा मोनाव थायाखै आरो। बेखिनियानो आरोखि मोजां जागोन आरोखि।